Tadi neng raka sada imbe kin taizo kusje akai sidi ba. Dan sosu bener nan kadoli o. Apa koni lu kumli mama bayi li. Isate wa tahu nama. Iya. Da sada neng kesir sana itu. Sir sana itu neng ke taizo sana itu neng ke. Nasi ya. Neng wajah. Hana ma. Ubay de ibay kanan tungle. Ah ini. Tolbur rohum ni yotan sonar rohum kakai. Ning lai neng tolburai. Lepas orang ni berat kulit cina. Maya segai kang nai maya ne, okaya hor sehana ne, lemzubna. Mukang kaya kontong kaya lemzubna itu na dong. Ini asal berat kulit nai gemna dong kasihna ini. Apa? Entah. Maya segai ne mana ne mencet menujari. Hah? Berat tu kenapa? Hah? Berat tu? Hah? Apa? Ostia? Hah? Maya. Maya? Maya mana? Maya ni mencet menujari. Yang mana tangnai di tangnai lama begitu. Yoka haga kemana di tahu tak ni? Oka ya haga nane kau harsing semlang apa? Ni orang apa di? Buka kau sahaja tak ni. Kesra berada kan cilik kesya, dub mus denwa. Mana? Alu tu nali. Alu sih. Hasil kan cilik itu bilan alu tu kena. अच्छा बात नहीं है Ya, kita tu cakap ya kan tar lah, nai me. Baik, baik. Ang bayi tu ya, nggak tahu kan. Ni nasi muda bayi neng saya nama neng saya. Saya nama. Kamu mesti ni. Ini lah itu ni cakap. Kontak ini kau nak tong nama aku kan? Wah, ni gila bang. Putar apa aku saya kerja tu aneh nabi yang baik. Baik dah mana? Numu sangsin saya kan ya sunu katnya sih bukan sama. Sinam jiwa kayak drama ni lah. Baik, dah masa bukan. Aku dengar kan sih hak ya beneran pingin nyimpan ni, kemen za pingin. Keman tu kan tong dan zagan mana? Tiga. Tu, Taiwan ni tu. Kalau sawah nak bisa. Tinju mana? Aku ada. Taiwan ni sih, Taiwan ni sih. Ni Taiwan nan pumun jub ni, boy dohit za kai Taiwan ni. Puisi tang tu beliang na. Puisi tang nai tahu je. Maya apa di nang puisi mun pingin. Maya apa puisi mun pingin na. Hai, Taiwan ni hai. Ni ak lai na ang panggan. Liu ba nang ma ba nang tak ko. Oh, ba lo bu kang ta na yo. Bisa saya anu saya. Samarna? Pusana? Samara? Hah? Mana mana na yo bang kusoi ba kana. Nung hom hangon nung. Hai ko ba kin du gao khagan ni. Hai ko ba gao khagan. Tiga. 내가 가또 배 타이주고 부리 하는 오카바디요. 아, बै साथाखौ बै नागिरदों नों इयाव आजावलायदो दे माबा हगबा न' गोसोखांबाय थायो दे मानसिनि मेलेमा नुदो केंक्रा जाबायानो नुवाखै बायदिमोन द' केंक्रा जाबाय नै साथाया आं बोरैबा मोनो देलै माबा खनि रखमलै मामा आं बायोलै इ साथायाव आजाव नामा गैलालै ओमफ्राय इखौ नुवाखै नोङो इखौ नुवाखै bisa apa langsung dia ni? Yang jatuh dia ni. Tadi neng rakasa deh. Tadi neng rakasa. Tadi neng rakasa deh. Imbekin Taizo kusje akan sih ba. हम आपको चूतिया नहीं बना रहे हैं Dan sosu bener nan kadoli o. Taizo ku akan sih ba. Angi Taizo ku pumen naden naik deh.
गोदान बायना लाबोदोथ' गोदान जुदि मोदोमनायाव जुदि ओइ नोङो थायो सिजा आङो फोथाराव लांनो बायदो अ नोंनियानो साननानै मा जाफैयो थाइजौखौ लाखै दांफैबाय थाइजौखौ लाखै सुहैफैबाय थाइजौखौ सुहैफैबाय नों जुदि थाइजौ खाखै सुहैबा नोंना जायो नाया मानो नों बायदिया जोफ्लेग्रालायनो सोरनि लस आंनिसो लस नोंहानिसो लस आं लस जानायाव मारा सेलेन्स नङा दान दे आखबा दे अ सेलेन्स दे नों बायदिया नों बायदिया दोन थाइजौखौ लाखासै होनाखादों नोंखौ एथ' मोजां थाइजौ आनना फोमोननो नागिरदों नै थाइजौ गावबावदोसोनि बिदि गावोनो हानबानो गावो एक मानसिनि मोदोमाव आखायाव नांबानो गावो बिदि बायाखैलै साला नोंखौ फाहामबाय थानो नाङा थुथाबनायनि खोथा गैया नायखो लाबानो सिदा जागोन नायो लाबानो सिदा जागोन बायाखै मानो ओरै दावराव खालामनो नागिरबाय थायो सिखौनो साला ले लाबानो ओरै हमना लाबानो सिदा जागोन बायो अ ओरै हमना लाबानो सिदा जागोन देरस' थाखानि साथायालाय ओरै बायगोनथ' आरोलै कार' दायगोन लाना फैना जाबाय थाइजौ नों स्टाइल ब्रायो एखनालाय 150 थाखानि 150 थाखाल' होयो माइ गायनायाव लानो होननानै आं गंनै लाना फैदो गारदो इखो गंसे लांदो आरोलै सानब्रैल' लाबाय आं साथाखौ मिथिबाय सानब्रैयाव नै 150 थाखायाव लानानै फैदो सानब्रैखौ डिभाइड खालामबा लस नङा नों लाब जाबाय सानब्रै लानो मोनदों 150 थाखानि बुस्थुखौ आया इनो आया Habis doonbaय orang raga जोंबावो दसेनो 150 थाखाल' सांखो बिराद गरम जायोलै बा गरम जेरै मा बाथ्रा नाया मानो साथानि महरखौ नाय नोंनि रखम नोंनि गोसोआ इदि आंनि महरा साथा मिलायदों नामा बा नायनि ओरैनो माबोरै जाथाया साथा बिदिनो सम नोंखौ आं गागथाव होनो हायाबा इलाय एदाव नाङा 150 थाखा लाबोना होबाय आंनो नोंनो लाना फां आं नांखायाबो नोंनो लाबाय थायो अखा बोथोर फैदो साथाया दाम बारा जादों नों इफोरबायदि मावनाङा मालाय बायखाना दोननायाव जादो दा जादो नोंखौ सोर जानो होदों सोर जानो होदों नोंखौ थाइजौ हाननो होदोंमोन आंखौ थाइजौ हाननो होदों नोङो बायासनि आरामनो आख्लायना जादो मारदिउ दं नोंखौ सोर जानो होदों दिनै बुंनाय नोंखौ सोर जानो होदों नों आंखौ बादा देवदों नामा थाइजौ हाननो होदोंमोन आंखौ साथाखौ थाइजौ हाननो होदोंमोन नोंनि इयाव खोरिनो थाबोनायखौसो लाबोदां मिथिबाय खोरना लाबोनाय इयो नोंनि थाखायनो जादों गेब्लेनाया नोंनि थाखायनो जादों मिथिगौ ए जाना दांना होखादो आसि तुबानो मोनबाय नोङो साथायालाय बोरै आंखौ आरो दांबावदो लाबोलै ओमफ्राय नोङो साथाक मानो हाननो होआखैमोन इखौ नायदो नोङो साथाक मानो हाननो होआखैमोन इखौ नायदोना नायाखै मा जादों साथायाव गानो जायाखै बायदोना बायाखै बायदो बायखानायानो जोंलै आयनो खत्म बायदोना बायाखै बिब्रुं जानो
내 비프자는 많이 오람 많이 오람 응? 예. 이 돌부르 홈니 여잔 소나르 가까이 예. 능라이능 돌보라이 부지리 하디 하디 바 만주르 줄 배 사태다는 구분한 바이비나 mau gần nay phải thở 배 사태는 구분한 바이비나 예 bài khăn này lấy 예